Action na hana senang naik action na hanya angkai to sung tapi movement korak kayaknya. फाइने जुन तालनि 13 तारिख सालमारिवो फातार हास्तिनि रायदा जायातिखे लंतराइबिलि आमचायो तंफाइने रकनो डाक्टि डाक्टि रायदानि बिसिंतिखे नायतुगै कारिनानि बागै लंतराइबिलि सब डिविजन मेजिस्ट्रेट हाबानगो कायसा कतरखे डेपुटेशन याफारजागना थाङै तंमानो तुयै कराक सालो 48 करमछरा वाइटिया बदलकनि बखाक्तै लंतराइबिलि एसडीएम श्री उत्तम कुमार बुमेकबाय मालायखा हनै कक्तमा थुमनाय रकनि बसकांगो सावै खनारिका वाइटिया प्रेसिडेंट निरेन त्रिपुरा पाइथागो 48 करमछरा कन्स्टिट्युएन्सिनि वाइटिया प्रेसिडेंट निरेन त्रिपुरा फाइने 13 तारिख सालमारिवो लंतराइबिलि आमचानि लुकरकनोबो कचा कुफुर कखरां हियाकारिनो जतन पालबाक्साखे लगिरि फाइना बागैबो कबखा सुंतिनि लंतराइबिलि एसडीएम ऑफिस मा फैमाने के हमनो एकदम कारण जे सिने लंतराइबिलि आमचायो इलीगल इमिग्रेंट बेलाय बांगै तंखा हानै सिने लंतराइबिलि आमचानि लुकरक अकगनति बेलाय खरांति सालाय तंखा तै एसडीएम सारबाय किसा मालान्यानि बरनि लंतराइबिलि आमचानि लुकरक मालायनि डिमान्डटा अबसिन थानि फायो जों एस अ लीडर हिसाबै गाय जों आबुना एसडीएम सारबाय मालायनि फायगा लंतराइबिलिनि लुकरक मालायनि कक सालायजों तै चुम्बु कक सालायना बागै अबहा इलीगल इमिग्रेंट नि इशुना तुइ तामु खायमान गाय जों आबुना ति कक सालायगा जों कायसा डेपुटेशन रिनाय बसकां 13 मासनि बसकां 13 नो गाय फरासिनारा फुर लंतराइबिलि नि गोबां लुकरक न सपायनाय और तय कोनो कालार करै तय कोनो जाति तयै कोनो निनि तिप्रसा नन तिप्रसा मा करै जतन फाइने लंतराइबिलि सुदु इशु कायसानो जे इलीगल इमिग्रेंट नो रुखलायनि आइडेंटिफाई खाय बरनो रमै फाटार रखनानै नि बांलादेश पाकिस्तान म्यांमार अफगानिस्तान आव हाय जागानि जे फायै लंतराइबिलि तंफायनाय गोबां मानो बां सुखजाखायसे गोबां मा जों तिनि सिनि ताबुनि सिमिया गोबां मा बिसोरमोन आं जे इलीगल इमिग्रेंट लंतराइबिलि एरिया मा जे फायमाने आव इसुनो तुइ आं आगिनि सिमि गोबां मा खरांथि फायजातै अमा डेपुटेशन अफ मुभमेन्ट अफ खाय फायजाकसि जों नुगै मानो जे लंतराइबिलि गोबां मा बांजा जों आसबै तंया जों नाय तंया हायसे ताबो जों खरांथि सानाय खायनो थानाय जों 13 तारिखआव बिराद बरम समाय रोंनाय और लंतराइबिलि सब डिविजनल मेजिस्ट्रेट जत लुकरक आफर फायतो लगेरे फायतो जों जाते सिनियर लंतराइबिलिआव जे फाटार हास्तेनि फायै तंफायनाय बरनो जों सिनोवै आइडेंटिफाई खाय भागे जों बरनो पुशबेक खायनाय आबो जों नाहालाय जों आफर कत डेपुटेशन दिना बागै जों बुसकां 13 तारिखआव थाङो ताम हने खाखलाय अब हायकेनो लाइ थांनाय सालबो एजेम हाबानगो टीएसए बदलकनि अंगै और सिबला याफारमानि ताबो हायकेनो करं करं एजेम हाबानग्रगो याफारजागैन दङ बहायने खाखलाय एक्शन दाना हारजानो हनै ताम वानसु एक्शन ना हाना नांनाय एक्शन ना हाया अंगै तो जों तबो मुभमेन्ट कोडर खायने गुदुक मा बिसिरो माने द आं आगे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन आं टीएसएफ तंफ्रु खाय फेगाव मा हाय अ इसुनो तुइ लंतराइबिलि न इसुनो तुइ न गुदुक मा बिसिरो माने किन्तु ताकसा जरतै कोनो एक्शन ना जागियाखौ ताम अंगै जों ताबो कासे बुबग्रानि संसाजाक कतरमा बुबग्रानि संसाजाक कतरमा ऑर्गेनाइजेशन काहामु प्लेटफर्म दङ अ ऑर्गेनाइजेशन ति जों ताबो खरां खरां खेति सानाय सिरिनाय ताबो ठीक सिरि खरां ति साना जरा अमनो तुइ अ मुभमेन्ट खायना जरा अ इसुनो तुइ ताम अंगै सेंट्रल गवर्नमेंट नि होम मिनिस्टर अमित शाह जी बनिजि साइरिका 1 month नि बिसिङो जेता फाटानि फाइने रौनो आइडेंटिफाई खायै सिनिवै बरनो फाटारो रखना बागै रमना बागै पुसले खायना बागै बे अ जरावनो जों जत बासावै जों खरांथि सानान दरकार कारण जों लुकेल तंनाय बर रखसे जों साइमना आन पाराव सब फाइ तंफाय आबो जों जत मा सानाय साखांगैसे जों जे बुसकां तंनाय बरबो साइमनाय आमबागै जत आनि कामलियो सब फाइ आनि बिसियो सब हापाय आबो बर सिनिमुं रिनानि उंथों सिनिमुं रिवै जाते जों गभर्नमेन्ट नि थानि बा एडमिनिस्ट्रेटिभ नि थानि जों याफारि मानथौ जाते बरनाव रमनानि बागै नरक तिनि लंतराइबिलि सब डिविजन मेजिस्ट्रेट हाबानगो फायमानिया गलो औरनि बारजाव तंनाय ताम कग्रिक रह कानरना बको लिखा 13 तारिखआव मालायनाय सिनि लंतराइबिलिनि लुकरक बाय जे लंतराइबिलिनि लुकरक ओइ सुनतै मालायनाय मुसुंमानि कक सानान मुसुंमानि आबनो तै बमालायनाय कक लिखा सुंबो बाय आबनो सुंबो बिन थानि तिनि फाइ सापायखा जे 13 तारिखआव लंतराइबिलिनि लुकरक गोबां कक फायनाय और किसान नंबाय मालायनाय नंबाय कक सानानि बागै नेम थानि डेपुटेशन नि बागै फायनाय हनै सापायखा ब अबच्छै टाइम रेनाय जरा रेनाय हनै सुंनो कक साइरो ब बदल नोङो फायनो र जों वाइटिएफ और होल लंतराइबिलिटि नो जों मुभमेन्ट खायना थाङो निसिनमु आं
Niran Tripura ni bumong ang YTF ni or Assembly Constituency 48 Koromsora ni President tongmanis